देलायस्रि देलायनानै टुनटुलिया सबाय बिमा जिउ जिउ महरखौ लानानै आं मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि महरसैहाय आरोथ' आंनि महरावलाय आंनो फिदा जासै आयौ सेसलाय टुनटुलि माथो खामब्रेंब्रें नुथारदों नोंखौ साइज नुथारदों माथो दिनैहा हा नाब्लेब्ले एकदम बोरैबा खामब्रेंब्रें नुथारदोंलै होमबाबो जेबो नङा दे खामब्रेंबाबो खुमब्रेंबाबो आंनिसो महरलै बासियोबो आंनो बाख्नायनानैबो लायो आंनो माथोबाव आरोना समायनाबाबो आं समायना नङाबाबो आं दामि दामि क्रिमफोरखौबो एकदम बायबाय थानो हाया नङाना बायबाबो एकदम गोबावजों खेबसेल'सो बायनो हायो आङो थावफोरखौनो फुनलाबायनानै थाबानो उफाय गैया दे मालाय बायदि दाम गोसा गोसानि बायनो हायालै बारा क्रिमफोराबो ओरैनो माबा खम दामनि मोन नालाय दाना जि दाम दाम जाबाय दानि जुग बिनिफ्राय दा सिख्ला बैसोआवनो देलायखानांगौलै नङाबाथाय जिन्दगियालाय आरो बहा बिदि देलायनो मोननो देनांहाय ह गोदो सानमोनाव थांबानबा जि माने खामानियानो हास्लाबा जादोंमोन र' नाथाय उफ जेन तेन आरो बेफोरबायदि लाइफखौ मोनफिनबाय आङो आंनि सिख्ला जिबनखौ ओइ ओमफ्राय पेटला नोंहालाय मा हो उन्दुबाय थानोसै जानाय लोंनायनिफ्रायथ' उन्दुनायनिफ्राय खामानिथ' गैला नोङा हो जों आदार होलाबाय थालै नोंनो जाहोनो हाया बालनो हाया ओरैनोबा फैसा थाखाफ्रानो गैया नोंखौ आरो फिबाव उफाय गैया नोंखौ फिनानैबो उनफोराव माबा जाथों होननानै फिबाय आरोलै बाखिथ' नङाबा अमा आदारखौनो होनो बासाबायमोन आङो आयौ सामफ्रामबो बेखौनो डिउटि बायदि मावबाय थाले ओमफ्रायथ' माब्लाबा टुनटुलि नैलै देलायबाबो समायस्राया माब्लाबा ओरैनोबाबो समायो आंखो आरो फट' सट' लानायाव बारा देलायनांलालै आंना मबाइलानो आङो डेन्जारखा फिल्टारफ्रानो गोगोम फैखायो आयै बेनि देलायनाया नायगोन माबोरै जाथारखो आइ टुनटुलि आंना देलायनायानो एकदम अमा आदार फैनायसिनखायनो देलायो आयना लाबोफायो आरे अले आयौ आजिखालि इमान बेस्थ' जाबाय दंना टुनटुलिया बेखायनो बांद्राय आयना नायनो सम मोनाना आयनाखौनो लानानै नै फैबाय आं अमा आदार होबाबो मोनजागोनहाय आइ बिदिजोंबा आयनाल' नायबाय थानानै खामानिफोरानो थालांजोबगोन माथो माबा मोनसे थिनबाथाय नोंनाबालाय बिदिनोसै लाब गैया नै बेना फिसाजोखौ जावनो मोनाबानो गोजोनखाया दा आरो आयनाखौ नायनांगौलै आइ सम सम अब्लासो दा आं मिथिगोन आंनि फेसआ माबोरै जाना दोङो बेनिफ्रायथ' नै साननैसोआवनो खामब्रेंब्रेंसो जाना दोङो मालाय बायदि बिउटि पार्लार सेलुनफ्राव थांनो मोनबाथ' आलदा खोथाबावमोनलै आयै आंहा बेफोराव थांनाय मोनबा स्लिम जासिनबावगौमोनदां न' लाबसि एसेग्रामबो देलायनानैलाय ओरैनोबाबो समायखायो समायग्राखौ बे पार्लाराव थांनानै गासिबो आसुगुर नख्लि खानाय नख्लि मुसुगुर नख्लि माबा माबि नख्लि बेफोरसो आजिखालि बेफोरखौ लगायनानै देलायना मा लाब देहाय आसलिफोरानो मोजां मिथिबाय इसोरा जि हरदों बेनो समायो जोंना जाम्बि नालाय नों गोदोनि नोंलाय मा बुजि मोनो दे जेसेनो गावनि महरखौ देलायना थागोन जेसेनो स्र' बरिया देलायनो रोंगोन अब्लासो दा मानसिखौ स्मार्ट एकदम गुड लुकिं नुयो आरोलै आयै बुंनो थाङोबा बिउटिफुल नाय जोंफोरना बिदि गैयामोन आगोलाव आरो आंथ' सुखुथारासो माबा बे आसुगुर गोलाव लानायफ्रा खिथुफोरखौलाय बोरैथो सुयै जाखो दे मा बुङोब्रा नोङो मालाय बां मा मिथिगौ बेखौनो माब्लाबा सानो आङो होआय ओरैनोबाबो आसुगुर गोलाव लाद्रायनानैथ' खामानिफोरथ' मावनो हायाना बारा आयौ आंना जुदि बिदि मोनबा जानाय नङामोनहाय हाबाब नै जाम्बिलाय आंना आथिं मानि आसुगुरा गोलाव लायो ओमफ्राय आंनाथ' ओरैनो जेनेबा नख्लि लगायनाङा खिन्थुबा आंना आसलियानो बरिया खानाय आयै आसुगुरा आबा मोजाङै दङ दा सोना औ मम ओमफ्राय माला लांफैगोन आंखौ फैनो होननाया आबैयाना नोंसोरखौ बुंबाय थायो रायबाय थायोथ' रायखासिगोन बुंखासिगोन नाथाय आबा खोनासं जों नोंखौ गाबोन लायनो ओंखारदों नोंनि आफाजों आंजों बाखि ओमफ्राय जेबो टेनसन लानाङा जों गाबोन थांगोन नोमबैजों मोजां रायलायनानै फैगोन जोङो बेहायबो आङो बयखौबो मोजां रायलायनो ट्राइ खालामबाय दङ रागा जोंदों एसे औ ओमफ्राय ओजों आंखौ थाहोगोन ना आयै मानो थाङा जानो आबा आं दङ नोंनि आफा दङ होमबा नों मानो थाया थागोन नोंनि आइजों थागोन नोङो मिथिबाय नोंनि आइ आफाजों अके आयै आफाजों रायलायगौमोन आं दङना खाथियाव ओहो बे गैया आबा एसे खामानियाव बाहेरायाव दंहैयो दा दसे थाना फैगोनदां
बिनिफ्राय नोंनि आइ गैया होननानै नों लेखाखौ फरायालासे दाथाबाबा नों मोजां फरायदै बाखि ओमफ्राय स्कुलाथ' नों बिनिफ्रायबो थांनो हाखागोन टेनसन गैया र' बेफोरनि फारसे नोंनि आफाजोंबो मोजां रायलायखाबायना जोङो औ आयै आइ मिस इउ ओमफ्राय नोंखौ जोबोद मिस खालामबाय थायोलै आङो आइ मिस इउ टु आबा आंलाय बोरै मिस खालामा जानो दे नोंखो आं माला खाथियाव फैयो नोङो बेखौसो सानबाय दङ नों हारसिं थानो बादों बुंबाय थायोमोन न' बेहाय नै आबै लोगो मोनसिगोन आबौ दादिमोन लोगो मोनसिगोन दादि सानै मानि आनिफ्राय मेरला आबैबो लोगो मोनसिगोन आरोना औ आयै दे होमबा लाखिथ'नोसै दे आबा दे आंहा एसे जि सुहैनांगौ थाथ'दो दायो खनसे फन हरबावगोन आं आबैनो दा खिन्थाथ'थार आं फन हरदों होननानै दे जागोन आयै हाजारबाबो आंनि फिसाखौ आङो जेब्लायबो आंनि खाथियाव लुगैयो मालादि आबा नों बाहाय फैबावगोन गाबोनखौ माला सोरांनो जासिगोन आङो बेनिफ्रायथ' जों गाबोन लांनो थांखागोनबा दहाय नोमफायाबो माबा माबि शपिं खालामना फैबाय दे बेहायथ' जेन थेन एडजास्ट खालामखागोन आं खालामखानांगोनानो ओजोंहाय आइखौबो मोजाङै बुजायथारनोसै बुजिगोनदां आंनि खुसियानो आइनि खुसि जाया जानो मानो दे गोसोखौनो मालाबाबो खुसिखौनो मोनलामोनलै आङो नाथाय दायो लासै लासै आंनि जिउआव खुसिया फैहांफिनदों र' आंलाय साना थुनथुलिखौ लानायनिफ्राय आंनि लाइफआव मालाबाबो फैनाय नंखालासो सानबायमोन बेखायनो आंबो गुबुनजों हाबा जानो बेफोरबायदि सानबायमोन आरो नाथाय बोरैबा बोरैबि सानजों थुनथुलिनि रिलेसनाबो जोबलांबाय दा नायना थाङै थुङै लोगोबो मोनफिनबाय जोङो दा आङो जोबोद हेपि आइ एम स' हेपि जानांगौना थुनथुलि नोंनि किस्मतआव सान गैया खोमा बेखायनो साना आंनि जाफिनबाय नाथाय आं नोंखौबो गाज्रि मोनला गोदो जि गाज्रि मोनबायना नाथाय दा बिब्दि आं जेबो गाज्रि मोनला बेफोराव नोंसिनि गोजान जानायाव गोदोहाय आंनि एसेबाबो आखाइ दंमोन नाथाय दा आंनि गोसोआव नोंनि थाखाय जेबो बिदि फिलिंस गैथ'ला आरोना मोजांबो मोनद्रायाखै आङो जेन'बा नोंसिनि रिलेसन बायनायखौबो सोर फन हरलायखो दे दिसथाब आरो दे फनफोराबो ओइ सना हे सान नों फैबाय औलै ओरैबायसा गरम ना मा बुंनो दे आरो अखा एसे हानानै सान्दुं दुंबाथाय ना गरमानो लाजायालै बाहेरायाव एसेबो ओंखारनो हाया माथो बुंबावनो बोथोरखौबो गावनि इच्छासो दे जेबो नङा नों आथिं आखाइ सुहैदो नङाबा दुगैदो आं नोंनो साहा गरम गरम बानायसै बेनि साहा लोंनायनि सिगां थोद साहा लोंनो एफा गरमाव आं गरमनिफ्रायनो फैखादो साहासो जासिबावबाय नोङो आरे बाबा लाल साहा आरोलै लाल साहाखौ माने बिदि माइन्डफ्रा फ्रेस जानायनि आरो टेनसनफोरा खारनायनि खेबसेनो बरिया लोंना होदो मोजां मोनगोन नोङो साहा लोंनायनि सिगां होनदों आङो मेंग' लाबोनाय दंमोन ना आफाया बेखौनो जुइस खालामना होनसै आङो नंगौना गोदो आरो सासेया मोनथिखौनो थारामोन बेफोरबायदि नोंसो दा आंखौ केयार खालामसैलै मालाय दालाय नों आंनि हौवा जाबाय नोंखौ केयार खालामाब्ला सोरखौथो केयार खालामनो अके दे आं फ्रेस जाहैथारसैलै जि गरमबाय आं दे ओमफ्राय नै खोनासं दासो अलंबार आबानो फन खालामदोंमोन आं गाबोन बिदिबा थांमारसै न' औ थांना फैसै दे आइखौबो मोजां बुजायना फैनोसैलै एकदम आबाखौबो लाबोखाथारसै जागोनलै जागोन गासिबो जाजोबगोन नों टेनसन लानाङा आं सानखाबाय मा बुंनांगौ मानांगौ आइखौ नंगौ माथो दे आं आथिं आखाइ सुनोसै नङाबा दुगैग्रोथारसै ओमफ्राय नै दहाय आइजों मिहिरजों मा जादोंथाय एसे नांलायनाय बायदिसो खोनादों ओमफ्राय ब्लड ओंखारलांबाय मिहिरा जोंना थोद फाल्थुलै गथ'आ बेबो नोंखौ आंखौ लानानै बुङाखै बे माबा दा आरो आइयाबो बुंबाय थानायखौ बाबायना गावबोथ' दा मोजां रायलायसैना आइया नोंजों बेनोथ' आरो एकदमबारे 50था मिस्ड कल माबा जायख्लंनिफ्राय आब' अखाफोरनिफ्राय एकदम 20था बाखि आरो माखासेनिफ्रायथ' सोरनिफ्रायबा दं आरो र' हरफिननायनो नै माथो दाननासो हरदों जायख्लंआ बिजि जायख्लं बेसेरा जि गाबै गाबैसो दंदां बेखायनो बोरैबा मोननानै दानहरबाय खोमालै रागा जोंनानै जाम्बा लरग' लर फै फै मा जागोन नोंजों उदां गावखौनो बिरनाय बायसा मोनलायबाय हां आरो बेहायथ' एकदम फ्लाइट बायदिखा ओरै थानोबो मोजां र' नाथायबा बे जाम्बि लरगिया माबा इयो सनालिया बेल' बांद्राय बुङाबानो जाबाय दे आंखो इदि होननानै इदि बुंग्रा मानसिबो नङालै बे बेखायनो आङो बेखौ खोन्थायो माबा खोथाखौ जेबो साना बियो
आरो जायख्लंबो बियो रायज्लायबाबो खोन्थाखाया मालाबाबो बिनि सिगाङावनो खथ' आं थगायबाय गैया माथो जेबो खोन्थाफेरखाया बेखायनो टेनसन नट सनालिजों आंहा र' मालाबा फैसा बिहरबावनांगौना जायख्लंखौ एसे बुरखायफिनना दोननि आं बुंगोन आरोना बिराद इमसनेल जाफ्लागोन न'निफ्राय आरो गेट आउट जानो होननानै बुंबाय आंखौ होनलायलायगोन आङो आब'जों बाजैजों खाबजा खालामजोबनाय बायदि खालामबाय होननानै फोथायलायगोन आरोलाय ओमफ्रायनिना आं बुंगोन जों जि खस्थ'आव दं जायख्लं गोदाव सोराव थालाबायगासिनो होनना बुंब्लालायसिगोन आङो खम गाबनो ओंखारलायगोन नालाय बियो नोंखौ बिदि थगायनोथ' बायो आं जाम्बा जायख्लं नाथाय मा खालामनो नोंबो बिराद मालाबा बिबानो हरो नालाय फैसाखौ बेखायनो नोंजों अल माने आं गासिबो रिस्ताखौ खतमबो खालामजोबनो हाया आब' इलिसा राजा जायख्लं बिदिबा मा नोङो उरायनानि बाजै आगै जायख्लंआ बेयाव बोरै माबोरै एसेबां गोबावनि उनाव नों दिनै लोगो मोनदोंबो थ'बाव बेहाय आब' इलिसा नोङो ओमफ्राय बाजै मिथिगौना बेसोर जोंहा नानि उरायनानि बयफ्रेन्डनो बयफ्रेन्ड मा उरायनानि बयफ्रेन्ड जायख्लंआ औ बाजै आरो आंखौ बायदिसिना एरना होदोनो बखिबाय दं इयो गथ'आ आरो लोगोसे मिहिर मोनहानिबो रिस्ता दंनो बेहा फैदोंथ'मोन जों बेहाय माबा बेलेग खामानियाव नाथाय मा रिस्तायासो ओंखारलाबायजोबखो दे आइसोर ओमफ्राय सिनायखायो दा बाजैखौ मिहिर मोनहानिनो आलासिनो मानोलाय सिनाया जानो आरो लोगोसेथ' नै उरायनानिबो बयफ्रेन्डनो दासो बुजिबाय आङो उरायनाया मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि आखल जादों जेराव सोर मानसिया थानांगौ सोर मानसिया दङना बेखायनोसो खोमा नों थानायखायनो बेफोरबायदि जादोंना बिनि आखलाबो नों जेराव थागोन बेहायनो बेफोरबायदि जागोन दा मिस्टेक जाबाय आं जुदि मोनथिनो मोनबा ना उरायनाया बेफोरबायदि मानसिजों दोङो आङो उरायनायखौबो गोसोथोआमोन नांगौबा आगै मा सैथोमार ना उरायनानि बयफ्रेन्ड नोङो ओमफ्राय अखाबो नानि बियोथ' बियो जोंखौ बायदि बखिबाय दंलै बाजै खोन्थाना होलाय उरायनानि आखलखौ एसे मोजांनो मोनथिखाबाय आं माबायदि आखल जानांगौ सोरनि थाखाय जादों बेखौबो मोनथिबाय आङो नों गोदोनि जाम्बि मानसि नालाय नों बेफोरखौ मा बुजिनो दे आयै देलायबा नोंखौबो एक्ट्रेस रखम नुगौमोन आरोलै मा लाब थांलाय बला हायथ' दाउ बयलार लानानै फैदों जोंहा आजाया बेजों जानोसै हाबा थेख्ला लाना फैनायजों गथ'आ बेखौ खामानि मावनांगौलै आयै एसे र' हाथायाव बयलारसो लाना फैबावलाय बियो हाग्राखौ फोसाबनो थिनदोंमोन आं बानलुनिखौ बादुलाथार गथ'आ मावनो थिनबाबो मावनो बास्रायो मावगोन आरोहाय हामालाय एसे मावा बे दायोफोर दे जागोन अमा आदारा थाब होनानै फैदो नै माइ गायनाय बोथोराबो सफैखासिनो अमाफोरखौबो थाब आदारना फेदेरना लायाबा उफाय गैया बेफोरखौनो देनां खामानि होलायगोन एसे एनै दे जागोन देरबाय दं आरो मालाय आदारखौनो होनो बास्राबाय गोदानानै जानो लुगैयो आं मालाबा गोदानानै जानानैलाय मा जानोहाय एसे थाखा फैसानि थाखाय बेफोरखौ सुबिदा जाथों होननानै लानायालै उफाय गैया जों बायदियालाय साख्रि गैया बाख्रि गैया मारैथो माजोंथो जानो एसे बेफोरजों सोलियाबा जाबाय दे आयै जाबाय आरो क्रिम पाउडार देलायनाय मेकआप आरि फुननाया जाबायबा खामानिया गोख्रै मावगोथ' मोख्रै बायदि देलायबाय थानाङाहाय आंना बिमाया गावबो देलायखाया दा फिसाजो देलायनायखौबो जेसे बुंनो मोनाबानो गोजोना होमबाबो गावनि महरखौ गावनो आं साजिना लायाबा सोरथो साजिगोनलै आयै जेसेनो देलायना थागोन एसेनो देलेंलें नुगोन आरोलै आंखौ देलायनायाबो मोनसे जिउनि मोनसे पार्टसो आरोना गाज्रि नङा मानसिखौ समायहोयोसो महर गासैबो समायना नुयो दे बांद्रायल' देलायनाङा आरो जेरै आंथ' रावखौबो फिसा जाहोनो थाखाय देलायाखै आं आंनि थाखायसो देलायो गावनि महरखौ समायना नुब्ला गोसोआबो मोजां मोनो आरोलै बे जाबाय थुनदुलिनि साननाय